जम्मू काश्मीराव उदखारिनि गिदिर गाग्लोबनाय। जम्मू काश्मीरनि राजथावनि श्रीनगराव ग्रेनेड बेरफ्रुनायाव 19 नोगोरारिफ्रा जोखोम जानाय 19 सुबुंफोरखौ श्री महाराजा हरि सिंह देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। नंगौ, फिन आरोबाव जम्मू काश्मीराव उदखारिनि गिदिर गाग्लोबनाय। थारैनो उदखारिफ्रा भारतारि रैखाथि हान्जानि सायाव जावले गाग्लोबनायनि उनाव फिन बेबाराव सरासनस्रा नोगोरारिफोरनि सायाव गोख्रों नोजोर। मख'नो गोनांदि थांनाय सानाव जम्मू काश्मीरनि राजथावनि श्रीनगराव बेलासिनि 2:10 रिंगायाव टुरिस्ट रिसेपसन सेन्टारनि साखाथियाव थानाय मोनसे सिकिउरिटि पिकेटआव उदखारिफ्रा हेन्ड ग्रेनेड खुबैदों। बे हेन्ड ग्रेनेड खुबैनायावनो स्प्लिन्टारफ्रा बेरफ्रुसारना मुंदांखा सानडे मार्केटआव थांलाय फैलाय खालामनाय गोबां सुबुंफोरखौ ग्रेनेड खुबैनाया गासै ओनसोल नाङैनो गिखांनाय सोमजिहोदों। आरो बे समाव रैखाथि हान्जाया जाथाय जानायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थारैनो बुंनो हायोदि बेबाराव उदखारिफ्रा सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव गोख्रों नोजोर होदों। डिटेल्स यही है कि अभी तक तीनों टेररिस्ट यहाँ न्यूट्रलाइज हो चुके हैं। सर्च अभी चल रहा है। जैसे ही सर्च पूरा होता है तो फिर उसकी ब्रीफिंग आपको प्रॉपर अलग से दी जाएगी। सर क्या हुआ था, मतलब स्टार्टिंग में कैसे? देखिए, जैसे हम लोगों को इन्फॉर्मेशन मिला है कि टेररिस्ट जो हैं फलां लोकेशन पे हैं, इमीडिएटली, क्योंकि उसके बाद उन लोगों ने आर्मी की एम्बुलेंस के ऊपर भी फायर किया, तो ये जाहिर हो गया कि यहाँ पे टेररिस्ट हैं। तो सारा इलाका जो है एकदम से गार्डन किया गया। आर्मी, पुलिस, एसओजी, पैरामिलिट्री फोर्सेस सब ने आके यहाँ पे इस ऑपरेशन में पार्ट लिया। तो अभी फिलहाल ये है कि तीनों न्यूट्रलाइज हो चुके हैं। तो इसके बाद जब सर्च होगा क्या क्या मिलता है, क्या सामान मिलता है, वो आपको अलग से। आतंकी जी, दीनी आतंकी अभी तक थी।